ओरैनो फास्ट फुड मोनगोन ओमफ्राय ओंखाम मोनगोन ओमफ्राय आरो एसे मा होनो अमा मा होनो ड्राइ फ्राइ अमा सावनाय गासैबो मोनजोबो बेयाव जेब्ला चिरांनिफ्राय क'क्राझारनिफ्राय जायफ्रा फैयो एकदम भुटान रड हाइवे रड सेरावनो जेब्ला रङियानिफ्राय दावखोबोगोन भुटान लामा सेरावनो मोनगोन दारकुसि एरियानि नामा दारकुसि फिसा फिसा सानैजों दिनै ब्लगावहाय गोगोम डायलगा सैथोबो मानसिफ्रा बरिं मोनजोब्बायना बरिं मोनबाबो नायदो गाइस मोन ओमफ्राय साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आंनि इन्स्टाग्रामाव थांनानै आंखौ फल' खालामबाय था खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव ब्लग गोदान लाबोफिननाय जाबाय ब्लगा खिन्थु नैबे बरपेटा रडनिफ्रायनो जागायबाय दे ओमफ्राय मेथाइ खोनासंनो थांनायसै सानजु जंकार थांनो नाजादों हानायमानि थांनो नाजानि ओमफ्राय ओरै लोगोसे नायग्रोनि माने थांग्रोनिसैलै मिस्टेकआनो मिस्टेक ब्लगा जायालै आंनिया बानायनाया जाया बानायनो रोङा गोदानसो थार्ड क्लास होननानै बुङोब्ला आंनियानो ब्लगा बेफोरबायदि बे गिर्जा साजायजेनहांबाय ख्रिस्टमासनि बरमा सफैबाय दै आङो बरमायाव सफैजेनबाय मेथाइयाबो बिराद ब्रिटिश मुगानि हिन्दी मेथाइसो दामदों आं फुराना उन्दुनो ओंखारोना लामा सामा गारि सालायोब्ला अयथासार रोबल' बोखायो थ' जेखियानो जाया मानो बारा गोजान गैला मोननायसै साहा कापसे स्पेसियेल लोंहैनोसै मोननायालाय मोनबायमोनलै रं आरो रंगिया बिदानि फिसाजो दङ बेखौ कलेजाव हाबनो बेखौ लांफानांगौ दा एग्जाम सोलिबाय थादों नालाय ओरैसो हाबनांगौमोन आङो बिराद गिदिर मास्टेक खालामबाय आङो बै ब्रिजजोंसो हाबनांसिगोन जानायब्ला बिराद गिदिर भुल बुंबाय दा रङिया टाउनखौ एसे नोंसोरनो खोन्थालांनोसै नङा होमबा रङियाथ' हाबबायलै लोगोफोर नैबे अभार ब्रिज बानायदोंदां खुब सम्भब आंनि आन्दाज ओरैबायदिखा नै जाम ओइ खन्द' नैबे ब्रिज बानायदोंदां आइडिया बर' आइजोफोर नुजेनबायलै रङिया टाउनावहाय नै बर' टाउनाव बर' आइजोफोर नुजेनबायानोसै ख्रिस्टमास खाथि ना माथो ब्रिजआनो ब्रिज बानायदोंब्रा बैयावब्ला मोजाङानो जाबाय दे लामाबो फिसाथारमोन ना ब्रिज बानायना होनाया गाज्रि जायाखै आरो नायलांबावनि एसे बैयावहाय फुराना बास स्टेन्डखौ नायहैनि हा थारमाने मेन रडा बिजोंनोमोन नालाय ओरैबो मोनसे ओंखारहैखाबाय हैनायालाय दा ओरैहाय माबा लांनि एसे थांफाजोबगोनबो साला दा बोरैबा आमाय जुमाय आंजों बांद्राय थिगबो गैया लागायना होनायावसो दङ बांद्रायखौला रङिया टाउन दा फुंनि टाइम ना अफिस टाइम ना ओमफ्राय स्कुल टाइम ना बयबो स्कुल टाइम बा अफिस टाइम थांला जोबदों आरो सेटारडेबो ओंखायनो मानसिफोरा ओंखारला बायाखैबो बेलासिफोराव एसे भिर जागोनदां नै साइडजों बिदि बेलासियाव एसे भिर जाबाय बावहायबो एसे बै खन्द'आवलाय एसे थिगानोमोन बास स्टेन्डआ मोननोसै लोगोफोर गोदो जों आफादाव थाङोब्लाना आं बे जायगानिफ्रायनो बरपेटा गाखोनानै थांदोंमोन आरो बैयावहाय नैबावहाय खोन्थानोसै र' आङो हाबाब र' बे टार्निंआ ओरैबायदि लेथ्राखा नैबे बिराद गाज्रिथार बे टार्निंआ माने दा बुंसै माबोरै गाज्रि होननानै बुङोब्ला ओरैनोबो फैयोना नै बास स्टेन्डआ बेनो रङिया मोनबायानो ओइ बांद्राय फिदिंबाय थानाङा नै मोनबाय बास स्टेन्डआ बेनो बास स्टेन्डआ बेलायथो बे फिसासो रङियानि बास स्टेन्ड भुटान थांनाय बास स्टेन्ड बासखौबो मोनगोन गुवाहाटि बास माबा बास बेफोरबायदि नै दा आङो भुटान रड
बावहाय गागासिनो दङ थांनि एसे भुटान मोननायसै दै बारा गोजान गैला बे आबदा खालामहैनांगौआ एसे धाबायाखौ माला लोगो मोनहैगोन बेनिफ्राय बारा गोजान गैला गैनायालाय दारकुसि धाबाया 5-10 मिनिटसोल'नो बारा गोजान गैला रङियानिफ्राय बारा गोजान गैया दारकुसिया हाबैनि एसे ओमफ्राय लामाया बिराद खिन्थु फिसाथार दे लामाया ओरैबायदि बिराद जाला अनलि 2 वे खैला मैला थ' साफागुरि थांनाय रड बेसो देरसिन बे एक्सुअलि बियो माबासो जानांगौ 4 वे जानांगौ फिसाथार सोर फन हरखोब्रा फिसाजोखौ लोगो मोनलायबाय नै सुजुआखौ ओंखाम उखैबाय मोखालाय मा सबाय आयु सबाय बिमाजोंसो दुगैदोंना दुगैयाखै दुगैदों हा दुगैदों दा ओंखाम उखैबाय हा अभी हम जाएंगे घर में चलो लेट्स गो रेने आर्मी दा गरम लगे से एसी दिया ए र' बा बर' भाषाखौनो रोंबावलालै फिसाजोआ कलेजाव हाबनायनिफ्राय जाल्लासो जागोन ना मामि रोंगौ होमबालाय मानोथो बर' रायलायाखै ओइ दारकुसियाव मोनसे धाबा गोदान होदोंनो आयंनि सोर आयंनि बिरलां आयंनि हिनजावनि बिब'नि हाबा ए इदिसो होमबा दा साहा लोंलांसै दे दारकुसियाव दा दिनै एग्जामा माबोरै जाखो मिडल हा मिडल मा साबजेक्टआव लेटार लाखियामोनलाय नों साइन्स ओमफ्राय बा हादोंलै नोंबो नोंना बाबायानो लेटार लाखिलायाखै थिगैनो दं आच्छा जों रङियाखौबो मोनबाय आयौ माथो नै आर्मिफोर दङ सिगाङाव आर्मि गारि भुटान गारि फैदों थांग्रोनिसै रङिया टाउन वाव मा बियो मा सरम बिशाल बे बिशाल मार्केट बियो थ' थांग्रोनिसै गारि एसे ट्राफिक जाम नालाय रङिया टाउनखौ बारबाय दा नैबे जाहैबाय भुटान रड भुटानाव थांगासिनो दा भुटान माने बे गथ'आखौ गालांनांसिगोन देलायनाया मा जादों टेस माबा स्टेप थाबायनाया माबायदि मोनलाय मा होनोमोनलाय बा हायो माथो नोंबो ओमफ्राय बैयाव सासे बिनानाव दंबावोलाय हाबगोन हाबलालाय हाबगोन दे हा हाबगोन दे आं बाव साहा लोंलांनांगौ सोरनावमोन निजिरानाव दा ओंखाम माबा माबि संगोन दा बिसोरो सङा मिथिखागोना मिथिखानायद्रा नै गोसा सालायबाबो नै दा नै पुलिसफ्रा नायगासिनो चेकिं सोलिदोंमोन बावहायबो भुटान टु रङिया टु भुटान चेकिंआ दैलि सोलिनांगौ सोलियाबा एसे उसुबिदा जायो बिनानावनि गामि नै बेवहायनो दै बै नुहुरनाय गामियावनो हाबैथ'ला मा गामि दलाइगाव दलगामि बर' बुंबाथाय दलगामि ओमफ्राय एसामिसाव बुंबाथाय दलाइगाव खिन्थु बांसिनानो मेक्सिमामानो दलाइगाव बुङो दलाइगाव ना दंना गैला फुख्रियाव मिथिया आङो साराखै हा दिनैनि एग्जामाथ' माब्रै जाखो नोंसिना सुदि मोनबाय आङो मोजां लिराखैबा गथ' फैजागोलै नों दिनैना मोजां जादियासै बारा मोजां जायासै माखासे दिन नालाय दिनै फार्स्ट नामा दिनै थार्ड माला बायगोन 28 आं नोंखौ ख्रिस्टमास जानोसो लांनो सानदोंमोन दिनैहाय सासेया बिनानावाबो माबाबाय थादों गोसोखांबाय थादों आब' बिराद क्लेब क्लेबनो हाथारबायलै नोंसोरो आयु हाथारखुमाना दङ नोंसोरो नोंनाबो मा नाम चेनेल नामा आंना चेनेल गैया इन्सटाग्राम मा इन्स्टा आइडि मा नाम इन्स्टा आइडि इउटिउब मिस दैमारि माबावहाय मा इन्सटाग्रामाव ओमफ्राय माबावलाय
हेलमेट गैया मा गैया बिराद गोसा फैबावोब्रा थोसनो फाग्लासो जागोन भुटानाव थांग्रोनि एसे दुखु नांबाय नोङो हा सुजु I'm unable to go Christmas. दा जोंनि धाबा मोननायसै बियादै दानो मा दानो मोनथ'आ मोननोसै ना बारा गोजान गैला तुलसिबारि दरनि बारनांगोन बेनि उनावसो मोनगोन मा बेसेथो गोजान तुलसिबारियालाय नै बार मोनखाबानो ना आं खनसे न'आव फैयोब्ला ना न'आव फैयोब्ला नोंसोर गैयानो मोनगोन बिसोर गैया ओमफ्राय आंनि बिनिफ्राय थाबायनांदों बिनिफ्राय थाबायनांदों आरो बे जायगानिफ्राय थिकादारनि न' शर्मा थिकादार नामा मोनथाय सोर शर्मा देखो see this wow so beautiful yes बियादैजोंनो सोलोंजाफायाबा उफाय गैला आंथ' इंलिसबो रोङा माबो रोङा आंनि बियादैया फिसाजोआ बिदानि फिसाजो नोंना बाबाया मा जानो होयोमोनलाय टिचार प्रफेसर ओमफ्राय लाइक स्टुडेन्टसफोरखौ फोरोंनांगौ गाव मास्टार खायो बाबाया टिचार जानो थिनो नामा गाव मास्टार खायनो औ बिफाया मास्टार खायनो फिसाजोखौबो मास्टार जानो थिनबावो आंनि दादै उन्दैया जानो होआ टिचार सोर सासेया सेकेन्ड आंकोल ओमफ्राय थार्डआलाय थार्ड सन्जीब मा होनो no second you and then third Sanjeev and then off हो गया off जाके Dempster last one Dempster दैमारि yes अच्छा जेबो होना मास्टार जानो होआ ना मा मास्टार जानो हागोन नोंसोरो बेसेबां टेलेन्ट नांगौ आरो बिएड लाग्रोनांगोन नोंसोरो मा बुङो डिलेड लानांगोन बिएड लानांगोन ओमफ्राय मा ओंख्रि संदों न'आव खनसे आं बेखौ दोनथ'बाय दे मा ओंख्रि संदों न'आव आंख्रि संदों अनलाखौ मा होनो ढेकि दालि मा ढेकि दालि अनला ओंख्रिब्रा जोंनिथिं ढेकि दालिबो बुङो अनलाबो बुङो मोननै जोंनिथिं टु लेंगुवेज सोलियो मा लेंगुवेज सोलियो जोंनिथिं माने एसामिसफोरनिखौबो बुङो बर'निखौबो बुङो ओमफ्राय गैला दाख्लै आलफ्रेड फैदोंमोनथ' अबावहाय ओइ धाबायावहाय दालखुसिनि नंगौ आलफ्रेड दाखालि फैदोंमोन क'क्राझारनि आं दहाय बिनाव कल हरदोंमोन आलफ्रेडखौ औ रायलायहरदोंमोन थ' जों धाबा मोननायसै बारा गोबाव गैला नङा होमबा मोनसिगोन नायलांबाय थादो नङा होमबा दा नै बड'लेण्ड बास क'क्राझारनिफ्राय दासो फैदों दारकुसि बाजारना दिनै सेटारडे बेबायदि सुनिबार आरो मंगलबाराव जायो बावहाय गोदो जों बेफोरावनो बेसेबां माबा जायोमोन नैबे खन्द'आव फैसा एसे लाखियोमोन आरो आंनि एलपि स्कुलखौ नोंसोरनि एसे खोन्थानो आं गोदो न'आव थाब्ला बबे स्कुलाव फरायोमोन मानोथो फैलाबायदों थैनो नागिरदों ना मादों फालाय नै गारि नैबेनो एलपि स्कुला नैबेनोमोन दा सुजु नङा बेनो खादा आं फरायनाया गोदो नङा सिगाङावसो बेनो दा एलपि स्कुलालाय आंनि नङा सिगाङावसो एलपि स्कुल जाम्बि दालाय गोदो जों फरायदोंमोन ना बे एलपि स्कुलाव बावदों दाखालि बे धाबायाव नुदोंमोन दिनैहाय जाहैनोसै फिसाजोखौ लानानै रेस्टुरेन्टआव धाबा नायनो मा मोनजायो दिनैहाय सिङावहाय हाबलांनि मोनजागोन ना मोनजायाथाय दा हा मोनजागोन दा माबाया धाबाया बेसे गोबाव जाखो 2 months बारबाय 2 months बारबाय ना ओरैनो मा मोनो ओरैनो फास्ट फुड मोनगोन ओमफ्राय ओंखाम मोनगोन ओमफ्राय आरो एसे
मा होनो ड्राई फ्राई अमा सावनाय गासैबो मोनजोबो बेयाव ओमफ्राय बे ओनसोलावहाय धाबा बर'नि धाबा बेफोरबायदि गैया नामा बर'नि धाबायाथ' एसे खम दोङो मानो होनोबा माने नै दारगुसि एलाकायाव आरोना आंनिया माने मा दङ दोंनाया होमबाबो इमान मा होनगोन बेखौ एसे गोदोर माने एसे माबानाया आरो मोनसेल'सो दङ दा मोनसेल'नो दङ आरोखि दा मा नाममोन धाबानि नामा ड्रिमलेन्ड धाबायावहाय नोंथांमोना फैनो हागोन आं चिरांनिफ्राय फैदों एक्सुवेलि बिनि ब्लेक माबा कफि लोंलांनिसै टेस्ट लालांनि दा लोंखांनायनि उनाव माखासे बाथ्राखौ खोन्थानायसै नोंथांमोना चिरांनिफ्राय जुदि भुटान थाङोब्ला चिरांनिफ्राय क'क्राझारनिफ्राय जायफ्रा फैयो एकदम भुटान रड हाइवे रड सेरावनो जेब्ला रङियानिफ्राय दावखोबोगोन भुटान लामा सेरावनो मोनगोन दारकुसि एरियानि नामा दारकुसि तामुलपुर डिस्ट्रिक्टआनो गोलैयो बेयो ओमफ्राय इलाकानि नामा जाबाय दारकुसि फैदो बिदिब्ला एसे मजाखौ लाफैदो जेनेब्ला चिरां क'क्राझार थाङोबाथ' हाइवे रड सेरावनो धाबाया जोबनो थाङा लोगोसे बिदानि फिसाजो फैबाय थासिगोन नामाब्रा नोंलाय हा गोथाव जानो फैबाय थासिगोन नामालाय थ' मोजां दा फैदोंमोन लोंबाय जाबाय जानांगौखौ जाबाय ना जिहेतु दाखालि मोनसे धाबा प्रम'सन खालामफैदोंमोन ना नैबेफोरबायदि जाय मोनाबिलि समाव लायोना बेखौ मोनगोन बे जाहैबाय रङिया थांबाय दे बिथिंजाय रङिया थांबाय ओमफ्राय बियो जाहैबाय एकदम डाइरेक्ट भुटान ड्रिमलेन्ड धाबा नैबावहायनो एकदम लामा सेरावनो ओमफ्राय बैयाव मोनसे स्कुल दं आरो लोगोसे बे टावार दं फैनो हागोन कफि मोनसे लोंबाय लोंनायालाय लोंद्राया नङा लोंखांबायबो थांफिननायसै ओमफ्राय वाव सुजु नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन खिन्थु आंखौ लोगो मोननाय नंला आं नेक्स्ट इयारफोरावसो आंखौ लोगो मोनगोनबो जानो हानाय आरो 2025आव जुदि बायचान्स थांफ्लांनाय जायो फैफ्लांनाय जायो ओमफ्राय दोनो ना दोनला दोनदा दिनैनिफ्राय साला फिफा फिसा सानैजों दिनै ब्लगावहाय गोगोम डायलगा मानसिफ्रा बरिं मोनजोब्बायना बरिं मोनबाबो नायदो गाइसमोन ओमफ्राय साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आंनि इन्स्टाग्रामाव थांनानै आंखौ फल' खालामैथां ओमफ्राय फल' आंकोल जानाया मिस दैमारियाव खाम आंकोल आन्टि मोनाथ' इन्स्टाग्राम नायनो मोजां मोना ना मेक्सिमामानो मिनिमामासो मोजां मोनो होमबालाय दोनथ'नोसै नङा होमबा दोनदो दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय जोंबो न'आव थांसै